खुलुमबाय बियो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं जोंसार बर'। दिनैनि गाहाय रादाबाव दङ बर' थुनलाइ आफादनि 60थि बोसोरारि जथुम्माया दिनैनिफ्राय जागायबाय। जोबथेसालिनिफ्राय साब्रै बारग' एनडिएफबिआ उदां जानायखौ लानानै ससियेल मिडियायाव दान्थे बिदान्थे। बिजेपि मित्रजोटखौ गिनानै महाजोटनि बिजाथिफ्रा आसाम नागारबाय। 20 एप्रिल खालि आसामनि मोनब्रै भट मिरुआव फिन भट आजावगोन। आसामाव कर'ना भेक्सिननि आंखाल। आसाम सोरखारा बैसागु फोरबो फालिनायनि थाखाय गाइडलाइन फोसावबाय। एनआरसिनि रेजिकसन स्लिप राननो गले गले बिथोन हरनायाव रायजोआरि क'अर्डिनेटरआ जेंनायाव। तापसे पान्नुनि थेंकिउआव कंगनानि कमेन्ट। दानिया आबुं रादाब। बाक्सा जिल्लानि बेन्दोङाव थानाय तामुलपुर जौसिन गेजेर फरायसालियाव बर' थुनलाइ आफादनि 60थि बोसोरसालिया जथुम्मा साननैनि हाबाफारिजों दिनैनिफ्राय जागायबाय। बर' थुनलाइ आफादनि गागि आफादगिरि तरेन बर'आ सामलायनो गोनां थान्दै मेलखौ बेखेवगोन साहित्य एकाडेमि बान्था मोननो हानाय गेदेमा लिरगिरि गबिन्द बर'आ। बबेखानि गाबोन नैथि सानखालि फुंनि 7 रिंगायावनो आफादनि फिरफिलाखौ बिरहोगोन गागि आफादगिरि तरेन बर'आ। बेनि उनाव मुंख्लंफोरनो बिबार बावजेनगोन लेङाइ आफादगिरि ड दिननाथ बसुमतारिया। गाबोननि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लागोन बर'नि गिबिसिन साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि पद्मश्री ड मंगलसिं हाज'वारिया। मख'नो गोनांदि बे मेलावनो जर'खा आलासि महरै असम साहित्य सभानि आफादगिरि ड कुलुधर शइकियाआ बाहागो लागोन। आलादा बड'लेण्ड रायजोनि थाखाय आखायाव हाथियार लाना सोमावसारनानै खमैबो 11 बोसोर जोबथेसालियाव जोबजानानै दोनजानाय नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड सुंद'यै एनडिएफबिनि साब्रै सोद्रोमाखौ शुक्रबार खालि जोबथेसालिनिफ्राय उदां खालामबाय। बोसोरनिफ्रायनो गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव जोबनानै दोनजानाय साब्रै बारग' एनडिएफबि सोद्रोमाफोरखौ मैया उदां खालामदों। उदां अख्रांनि सिङाव फैनो हानाय बै साब्रै एनडिएफबि सोद्रोमाफोरा फारियै इन्द्र ब्रह्म, लख्रा बसुमतारी, बैसागि बसुमतारी आरो अनसाय बर'। मख'नो गोनांदि मैया एनडिएफबिनि साब्रै सोद्रोमाफोरा जोबथेसालिनिफ्राय गबोनाय जाथायखौ लानानै ससियेल मिडियायाव जोबोरैनो दान्थे बिदान्थे जानायखौ नुनो मोननाय जादों। बबेखानि बारग' एनडिएफबिनि साब्रै सोद्रोमा जोबथेसालिनिफ्राय उदां जानो हानायखौ गोबाङानो बिटिआर गोरोबथानि गेजेरजों जाफुंनाय होननानै दाबि खालामदों। नाथाय एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि एबा डिआर नाब्लानि जामिनखौ गुवाहाटी बिजिरसालिया नेवसिगारनायनि सानसे उनावनो एनडिएफबिनि साब्रै सोद्रोमा उदां जानाया बिटिआर गोरोबथानि गेजेरजों जादों होनना जुक्तिखौ गोरलैयैनो गनायनानै लायाखै। मख'नो गोनांदि ससियेल मिडियायाव जानाय बे दान्थे बिदान्थेयाव रन्जन दैमारिनि असे बिनानाव बिपिएफनि दैदेनगिरि अनजालि दैमारियाबो बाहागो लानायनि मोनसे स्क्रिनशट भाइरेल जानायखौ नुनो मोन्दों। बबेखानि बिजेपि, एजेपि आरो बिपिएफ जथायारि आसाम सोरखारनि एडभकेटआ रन्जन दैमारिनि जामिन आर'जलाइखौ नेवसिदों होननानै अनजालि दैमारिया दाबि खालामदों। आसाम बिधानसभा बिसायख'थिया गाहामैनो जोबलांबाय। नाथाय दाबोनो राजखान्थि दैदेनगिरि आरो बिसायख'थिनि बिजाथिफोरनि मेगनाव गोजोनै उन्दुनाय गैया। आसामाव दानिफ्रायनो गोख्रों सावरायनाय, हर्स ट्रेडिं आरो रिजर्ट पलिटिक्स जागायबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिजेपि दैदेननाय मित्रजोटखौ गिनानै एबा बिसायख'थिनि रिजाल्टनि सिगांनो हर्स ट्रेडिंखौ गिनानै महाजोटआ गोबांसा बिजाथिफोरखौ आसामनि बाहेराव आरो रैखाथि गोनां जायगायाव दैथायहरबाय। रिपर्टनि बायदिब्ला बदरुद्दिन आजमल दैदेननाय इउडिएफनि सा 16 बिजाथिफोरजों लोगोसे कंग्रेसनि गोबांसा बिजाथिफोरा शुक्रबार खालि फुङावनो आसाम नागारना राजस्थाननि जयपुराव थानाय गंसे बेसेन गोसा हटेलाव हाबसोनानै थाहैबाय। मख'नो गोनांदि बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारियाबो मैयानो गावनि गासैबो बिजाथिफोरखौ क'क्राझाराव लाबोनानै क'क्राझारनि रैखाथि गोनां हटेलाव सोनानै दोनदों। बबेखानि हाग्रामा महिलारियाबो बिपिएफनि दोलोनि गासैबो बिजाथिफोरखौनो आसामनि बाहेराव दैथायहरनो लाहार फाहार खालामदों होनना मिथिनो हादों। कंग्रेसआबो बिजेपि मित्रजोट आरो हर्स ट्रेडिंनि गिनानै गावनि बिजाथिफोरखौ रैखाथि गोनां जायगायाव लाना दोनहैनो थाखाय लाहार फाहार खालामदों होननानै खौरां मोन्दों। बबेखानि 25 एप्रिल खालारनि गेजेराव महाजोटनि गासैबो देरहाथावना बिजाथिफोरखौ राजस्थाननि जयपुराव थांनो थाखाय बिथोन होदों होननानैबो सुलुङाव मिथिनो हादों।
ओरैहाय हर्स ट्रेडिंखौ गिनानै महाजननि बिजाथिफोरखौ गुबुन रायजोआव दोनहैनाया फावथिनासो। आसामाव जेबो रोखोमनि हर्स ट्रेडिंखौ जाया मानोना बिजेपि दैदेननायाव मित्रजोटआनो सोरखार दागोन होनना बिटिसिनि गाहाय आरो मित्रजोटनि बाहागोआरि इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव दाबि खालामदों। मख'नो गोनांदि आसामाव बिजेपि मित्रजोटआ खमैबो 90 मासि देरहानानै फिन सोरखार दागोन होननानै मन्त्रि हेमन्त बिश्व शर्मायाबो दाबि खालामदों। 2021 मायथाइनि आसाम बिधान सभा बिसायख'थिया मोनथाम खोन्दोआव भट लानायनि गेजेरजों जोबनानै थांबाय। नाथाय 1 एप्रिल खालि नैथि खोन्दोआव खुंजानाय आसामनि मोनथाम बिधान सभा बियाबनि मोनब्रै भट मिरुआव भट आजावफिननाय जागोन। बे मोनथाम बिधान सभा बियाबा जादों राताबारि, सनाय आरो हाफ्लं। फैगौ 20 एप्रिल खालारखालि बे मोनथाम बियाबनि मोनब्रै भट मिरुआव भट लाफिनगोन होननानै बिसायख'थि आय'गआ फोसावबाय। बिसायख'थि आय'गआ गांसे नटिस जारि खालामना फोसावनाय बायदिब्ला राताबारिनि 149 नं इन्दिरा एम.भि. स्कुल, सनायनि 109 नं गेजेर धनस्री गुदि फरायसालि, हाफ्लंनि कथेली गुदि फरायसालि आरो मवालदाम गुदि फरायसालिनि भट मिरुआव फैगौ 20 एप्रिल खालि भट लाफिननाय जागोन। मख'नो गोनांदि मख'जानाय मोनब्रै भट मिरुआव हिंसायारि जाथाय जानायनि थाखाय 1 एप्रिल खालि लानाय भटखौ केन्सेल खालामना गोदानै भट लाफिननो थाखाय थाम-थिम खालामदों बिसायख'थि आय'गआ। आसामाव कर'ना भेक्सिननि आंखाल जादों। हादरनाङै कर'ना भाइरासनि नैथि दोहौनि गाग्लोबनाया गिख्रंथाव महर लानाय समावनो आसामाव कर'ना भाइरास एबा कभिड-19 भेक्सिननि आंखालाव गोग्लैदों। बे खौरांखौ सावस्रि बिफाननि अफिसियेलआ फोसावदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बे समाव आसामाव गासै 2,70,000 डजल कर'ना भेक्सिन स्टकआव दं आरो बेखिनिया साननै सानथामनि गेजेरावनो जोबगोन। एनएचएमनि सुलुं बायदियै बृहस्पतिबारखालि आसामाव 54,000 सुबुंफोरनो कर'ना भेक्सिन होनाय जायो आरो शुक्रबारखालि 55,000 सुबुंफोरनो कर'ना भेक्सिन थुदों। बेखौ नोजोर होयोब्ला बे समाव आसामाव स्टकआव थानाय कर'ना भेक्सिन साननै सानथामनि गेजेरजों जोबगोन। नाथाय फैगौ 12 एप्रिल खालिसो कर'ना भेक्सिननि कनसाइनमेन्टखौ आसामाव दैथायहरगोन होननानै मिरु सोरखारा फोसावदों। रंजालि बैसागु फोरबोआ आरो बारा गोबाव गैलिया। नाथाय सिगां बोसोरनि बायदि देग्लाय गाजा गोमजायै बैसागु फालिनो हानाय नङा आरो रंजानो मोननाय नङा। बे समाव आसामावबो कर'ना भाइरासनि गाग्लोबनाया गिख्रंथाव महर लाफिननायखौ नोजोर होनानै आसाम सोरखारनि सावस्रि बिफाना देग्लायनि बैसागु रंजानायनि थाखाय गोनांथार गाइडलाइन एबा एसअपि फोसावदों। आसामनि सावस्रि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनि अफिसियेल ससियेल मिडिया पेजआव शेयार खालामनानै रंजालि बैसागुनि थाखाय कभिड-19 नि गाइडलाइनखौ फोसावदों। मख'नो गोनांदि आसाम सोरखारा फोसावनाय गाइडलाइनखौ मानिनानैसो देग्लाय बैसागु फोरबो फालिनो हागोन आरो रंजानो हागोन। सावस्रि बिफाना थिखानानै होनाय गाइडलाइन बायदियै बैसागु फोरबो आरो फांसन खुंनायनि सिगां खुंथायनिफ्राय गनायथि लानांगोन। फांसन खुंनायनि सानथाम सिगांनो कमिटिआ कर'ना टेस्ट खालामनांगोन। गासैबो हारिमुआरि हाबाफारिफोरखौ हरनि 11 रिंगानि सिगांनो फोजोबनांगोन। बैसागु फांसनसालियाव सानसेयाव खननै सेनिटाइजार खालामनांगोन। बबेखानि फांसन नायग्राफोराबो मास्क गानथारनांगोन। नाथाय मेथाइ खननो जौसाङाव गाखोनाय देंखोगिरियाल' बिनिफ्राय रेहाय मोनगोन। बिनि अनगायैबो बैसागु फांसनसालियाव गोबांथार हाबग्रा आरो ओंखारग्रा लामाफोर थानांगोन। सिगां बोसोरनि बायदि सुबुं थुबुर जानो मोननाय नङा आरो सुबुं जाथायफोरखौ मानिनानै सोलिनो नांगोन। मख'नो गोनांदि गिख्रंथाव कर'ना भाइरासनि अलखद आरो हादरनाङै लकडाउन फोसावनायनि थाखाय थांनाय बोसोराव बैसागु फालिनायनि खाबु जायाखैमोन आरो देग्लायबो बे एखे थासारिनि गोहोमानो आसामाव गोग्लैदों। नेशनेल रेजिस्टार अफ सिटिजेन्स सुंद'यै एनआरसिनि चिफ क'अर्डिनेटरनि मावख'आव गांसेनि उनाव गांसे लाइजाम फैगासिनो। बे लाइजामनि गेजेरजों एनआरसिनिफ्राय मुं दानजानाय सुबुंफोरनो रेजिस्ट्रेशन स्लिप राननो बिथोन हरदों भारत हादरनि रेजिस्ट्रारआ। मख'नो गोनांदि हादरनि रेजिस्ट्रारआ रायजोआरि एनआरसिनि क'अर्डिनेटरनो बिथोन हरनाय बायदिब्ला आबुं एनआरसिआव मुं दानजानाय सुबुंफोरनो रेजिस्ट्रेशन स्लिप होनांगौ। नाथाय आयेन बायदियै रेजिस्ट्रेशन स्लिप होनो हानाय थासारियाव गैया एनआरसिनि चिफ क'अर्डिनेटर मावख'आ। बिनिखायनो हादरनि रेजिस्ट्रारआ एनआरसिखौ आयेनारि मान होनोबो हायाखै।
बिनिखायनो हादरनि रेजिस्ट्रारआ एनआरसीखौ आयेनारि मान होनोबो हायाखै। मख'नो गोनांदि एनआरसीनि गेजेट नटिफिकेशन जायैनि थाखाय एनआरसीनिफ्राय मुं दानजानाय सुबुंफोरनो दासिमबो रेजिस्ट्रेशन स्लिप होनो हायाखै। गेजेट नटिफिकेशन ओंखारैनि थाखायनो एनआरसीनि सोदांनायनि खामानिया दासिमबो दिन्दां जानानै दं। ओरैहाय जौसिन बिजिरसालियाबो बिनि सायाव जेबो राय होयैनि थाखाय नायबिजिरनायनि खामानियाबो बेखिनियावनो थाबथानानै दं। बावैसो सिगां बिमल इलाइची फिल्मफेयार एवार्ड 2021 नि थाखाय तापसी पन्नूआ बेस्ट एक्ट्रेस सायख'नायखौ लानानै बिसोरनि गेजेराव सोमोन्दोआ गाज्रि जायो। मानोना बे फिल्मफेयार एवार्डनि फारिलाइयाव कंगनानि मुङाबो दंमोन, नाथाय तापसी पन्नूआ बेस्ट एक्ट्रेस महरै सायख'जायो। तापसी पन्नूआ मोनसे भिडिअ'खौ शेयार खालामना बलिउडनि एक्ट्रेस दीपिका, जाह्नवी, विद्या बालन आरो कंगनाखौ थेंक इउ होनायजों लोगोसे कंगनाखौ साबायखर बावनो लुबैयो होनना ओरैबायदि बुङो। कंगनाया बोसोरै बोसोर गावनि फिल्म आरो एक्टिंजों मोनफा गोदान जायगा बानायनो हादों। बे कमेन्टनि थाखायनो कंगनाया फिननाय महरै तापसी पन्नूखौ ओरै बुङो, साबायखर नों बिमल पान मस्ला फिल्मफेयार एवार्डनि थाखायनो समायो। नोंनि अनगा समायथाव गैया। जायनि थाखाय कंगना आरो तापसीनि फेन्सनि गेजेराव दुंहाव थासारि लोगोसेनो कंगना आरो तापसी पन्नूनि सोमोन्दोआ गाज्रिसिन जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।